खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं सति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। थलाइ फ्रेन्स नगरनि रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव अर खामदों। गिख्रंथाव बास जाब्रबथायाव सा 18 सुबुंनि जिउ खहा, गोबां सा जखम। बिहपुरियायाव भुपेन बरानि साखाथियाव सासेबो बिजेपि मावथि दैदेनगिरि गैया। हाइलाकान्दियाव 5 कौटिनि याबा टेब्लेट आरो 2 सुबुंखौ हमदों। दिमा हासावआव लुफुंबाय थानाय NH-27 दालांआ गुरुबदों। जौ फेनानै जुबिन खेत्रआव 2 लाइमोना पुलिसनि सायाव गाग्लोबदों। मिज'रामाव 47 कौटिनि मेथाफेटामाइन टेब्लेट जब्द खालामदों। हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BTC एक्जिकिउटिभ काउन्सिलनि मेल खुंदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। काछार जिल्लानि मिज'राम सिमायाव थानाय थलाइ ओनसोलनि फ्रेन्सखौ रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव गिख्रंथाव अर खामदों। फ्रेन्सखौ रैखाथि होजानाय हाग्रानि हवाइथां ओनसोलाव जादों बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया। अर खोमोरग्रा बिफान, पुलिस, हाग्रा बिफाननि बिबानगिरि आरो जायगानि सुबुंफोरा गोख्रों नाजाथाबनानै अर खामनायखौ दबथायनो हायो आरो खाथि खालानि सुबुं अनजिमा थानाय जायगाफोरखौ एसेयावनो रैखा खालामो। रिपर्ट बायदिब्ला हाग्रा बिफाननि हवाइथां रेन्ज मावख'नि सिङाव थानाय थलाइनि हाजो ओनसोलाव अर खामदोंमोन। गोरान थासारिनि थाखाय जोंब्लावनाय अरा गोख्रैनो हाग्रायाव गोसारलांदोंमोन आरो खाथि खालानि सुबुंफोरखौ गिखांहोदोंमोन। थागिरिफ्रा बुङो दि जुदि थि समाव अरखौ खोमोरनो हायामोनब्ला खाथि खालानि थागिरिफोरनि न'-बां, मोब्लिब लाइनफोर आरो गुबुन सम्पथिफोरा गोसारनो हागौमोन आरो गोबां खहा जानो हागौमोन। गिबि रिपर्टनिफ्राय मिथिनो मोनो दि बे अरनि जाहोनाव 2-3 बिगासो रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव गोहोम गोग्लैदों। गोबां लाख रांनि बिफां-लाइफां आरो अरननि सम्पथिफोरखौ सिलिंखार खालामदों। खहा जानायनि सायाव दासिमबो गुवारै नायबिजिराखै होननानै मावख'गिरिफ्रा बुंदों। थांनाय हराव नसुं हादर नेपालाव गिख्रंथाव बास जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सा 18 दावबायारिफोरा जिउ गोमादों। बेनि अनगायैबो सा 26आ गोब्राब जोखोम जायो। रिपर्ट बादिब्ला माखासे दावबायारिफोरखौ लानानै प'खारानिफ्राय काठमान्डुसिम थांनाय गंसे बास गारिया पृथ्वी राजा लामायाव त्रिशुली दैमायाव गलांनायनि जाउनाव खमैबो सा 18 दावबायारिनि जिउ खहा जायो आरो सा 26 सुबुंफोरा जोखोम जायो। बे दुखुनांथाव जाब्रबथाया थादिं जिल्लायाव जादों। बास गारिया लामानिफ्राय 300 मिटारसो गाहायनि दैमायाव गलाङो। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला जाब्रबथाय जानाय बासआव सा 44 दावबायारिफोर दंमोन। जिउ गोमानाय सुबुंफोरनि गेजेराव सा 6 आइजो आरो सा 12 हौवाफोर। जिउ गोमानाय सुबुंफोरनि गेजेराव 2 गुबुन हादोरनि नोगोरारिफोर दंमोन, 1 हौवा आरो 1 आइजो। बिसोर 2बो निउजिलेन्डनि नोगोरारिमोन। रिपर्ट बादिब्ला जाथायसालिनिफ्राय सा 26 जखम जानाय सुबुंफोरखौ बोखांनानै खाथिनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। बिजेपिआव हाबनायनि उनाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बारग' आफादगिरि भुपेन बराया गिबि खेबनि थाखाय बिहुपुरिया बियाबाव नुजाथिदों। नाथाय बिजेपिनि गोदान दैदेनगिरि भुपेन बराखौ बरायनो आरो लोगो हमनो थाखाय बिजेपिनि सासेबो दैदेनगिरि आरो मावथिफोरा ओंखारबोनाय नोजोराव गोग्लैयाखै। मख'नो गोनांदि जानो गोनां बिधान सभा बिसायख'थियाव भुपेन बराया बिजेपिनि बिजाथि जागोन होननानै सावरायनाय जादों। बे बेलायाव बिजेपिनि सासेबो दैदेनगिरि आरो मावथिफोरा भुपेन बराखौ नेवसिनाया आरो बरायनो ओंखारबोयैया मोनसे मख'जाथाव नुथाय जादों। सुलुङा फोरमायथिनाय बायदिब्ला भुपेन बराया रबिबारखालि बिजेपिआव हाबनायनि उनाव मोनाबिलियाव बिहुपुरिया फकपुरि गावनि न'आव थांदोंमोन। खौरांगिरिजों मोगा-मोगियाव भुपेन बराया बुङो दि आं दोलोनि सासे सरासनस्रा मावथि महरै खामानि मावगोन। गिबि मन्थ्रि आरो दोलोनि आफादगिरिया आंखौ बिहुपुरियानि गुदि बिजेपि मावथिफोरजों रायज्लायनो थिनहरदों। कंग्रेस दोलोनि मावथिफोरनि फारसे आंनि गोसोआ अरायबो थागोन। कंग्रेसआ सिगांनिफ्रायनो आंखौ बिजेपिनि एजेन्ट होननानै बुंदों। आं राजीव भवनाव हाबा मावनो थाखायल' कंग्रेसआव हाबदोंमोन। हितवेश्वर शइकियाआ आंखौ कंग्रेसनि एपिएस होननानै बुंदोंमोन होननानैबो भुपेन बराया बुंदों। आसामाव सोलिफुबाय थानाय ड्राग्स बेरेखा केम्पेइनाव हाइलाकान्दी पुलिसआ समबारखालि खमैबो 5 कौटि बेसेननि जाबा टेब्लेट जब्द खालामनायजों लोगोसे 2 ड्राग्स फालांगिरिखौ खायो। खौरां मोननाय बायदिब्ला पुलिस मावथिनि मोनसे हान्जाया हाइलाकान्दी जिल्लानि बवारघाट पार्ट 1 ओनसोलाव अपारेसन खालामनायाव रेजिस्ट्रेशन नम्बर MZ01R 6434 गोनां गंसे सन्देह गोनां महिन्द्र TUV गारिखौ होबथादोंमोन। गारिखौ मोजाङै सिग्रोमनायनि उनाव बिबानगिरिफोरा सिगारेट कम्पार्टमेन्टनिफ्राय गासै 1,21,000 जाबा टेब्लेट थानाय मोन 12 पेकेटफोरखौ बोखांनो हायो। जब्द खालामनाय बेसादखौ हाथाइनि बेसेनाव 5 कौटिसो जागोन होननानै रिपर्टआव फोरमायो। बेनि अनगायैबो जाथायसालियाव ड्राग्सजों लोगोसे हमजानाय 2 सुबुंखौ मर्सि पिल्लै आरो थंजागेन हापकिन होननानै सिनायथिनाय जादों। बे समाव ड्राग्स फालांगि खालामनायनि जाहोनखौ रोखायै मिथिबावनो थाखाय बिसोर 2खौ कास्टडियाव सोंथि खालामनो थाखाय लांनायजों लोगोसेनो जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो। दिमा हासाव जिल्लानि हरंगाजाव पुलिस थानानि सिङाव थानाय थलाइ सुङाव
NH27 नि लुफुंबाय थानाय दालाङा रबिबारखालि हरखाबै गुरुबदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे दालाङा NH27 नि निरम बांलं हरंगाजाव ओनसोलखौ फोनांजाबग्रा दोंसे गोनांथार लामामोन। दालांनि मोनसे बाहागोआ हरखाबै गोग्लैसिननायजों सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जादोंमोन होननानै गिबि रिपर्टआव फोरमायदों। बबेखानि बे गोग्लैसिननायजों सासे सुबुं थैनायनि खौरांखौ मोननाय जायाखैमोन। जाथायनि खौरांखौ मोननायनि उनावनो जिल्ला खुंथाय आरो पुलिस बिबानगिरिफ्रा जाथायसालियाव नुजाथि होयो आरो लुफुंनाय दाथायारि फेलेंनि गुबै जाहोन आरो गोबां फोरमानथिखौ मिथिनो थाखाय गुवारै नायबिजिरनायखौ जागायो। गुवाहाटी नोगोरमानि बाहेरायाव थानाय सनापुरनि जुबिन खेत्रआव रबिबार बिलिफां समाव जौ फेनाय लाइमोनफोरनि मोनसे हानजाया दावराव-दावसि खालामनायाव सानै पुलिस बिबानगिरिया जोखोम जायो। खौरां मोननाय बायदिब्ला लाइमोनफोरा जौ फेनानै न'नि सिङाव सोमजिहोनाय दावराव-दावसि थासारिया बांनायनि उनाव जाथायसालियाव पुलिसआ सामलायनो थांनाय समाव दायनिगिरिया हेफाजाब होनायनि उल्थायै पुलिस हानजाखौ गाग्लोबदों। दाङाबाजियाव डिउटि होगासिनो थानाय सानै पुलिस अफिसार बिष्णु दैमारि आरो बिकास दैमारिया गोब्राबै जोखोम जादोंमोन। बबेखानि जाथायसालियाव थानाय सासे आइजो पुलिस कनस्टेबल आरो डिउटियाव थानाय ट्राफिक पुलिस अफिसारनि सायाव दायनिगिरिफोरा गाज्रि आखु दिन्थिनायनि उनाव थासारिया बांसिन गाज्रिसिन महर लादोंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। जाथायनि उनाव सनापुर पुलिसआ दाङाबाजियाव लोब्बा थानाय साथाम सुबुंखौ खानाय जायो। हमजानाय सुबुंफोरखौ खोला सालमारानि आलम आली, बामुन्दिनि मुकुट दास आरो रन्जन दास होननानै सिनायथिदों। बे समाव पुलिसआ जाथायनि सायाव केस जाबसिननानै नायबिजिरनाय जायो आरो दायनिगिरिफोरनि हेंथायै आरोबाव आयेनारि बिजिरनायनि राहा लायो। आसाम राइफल्सआ मिज'राम हादोरसायाव ज'काउन्टार पुलिसजों लोगोसे नांनाय अपारेसन खालामना गासै 42.74 कौटि बेसेननि मेटापेटामाइन टेब्लेटजों जब्द खालामनायजों लोगोसे सासे सुबुंखौ खादों। मिथिनो हानाय बायदिब्ला क्रसिं पइन्ट 3 सरासनस्रा साखाथि ओनसोलाव सन्देह खालामनाय सुबुंखौ हमनाय सिग्रोमनायाव खमैबो 15.916 किल'ग्राम मेटापेटामाइन टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हादोंमोन। इन्ड'-म्यानमार सीमायाव ड्राग्स फालांगि खालामनायखौ गुबै नोजोर होनानै स्रोद संदाननायनि उनाव बे अपारेसनखौ खालामनाय जादोंमोन होननानै माइक्र'ब्लगिं एक्सनि गेजेरजों आसाम राइफल्सआ फोरमायदों। बे समाव जब्द खालामनाय ड्राग्स, हमजानाय सुबुं आरो हान्था-मेलायाव बाहायग्रा बाइकखौ नायबिजिरनायजों लोगोसे आरोबाव आयेनारि राहा लानो थाखाय ज'काउन्टार पुलिसनो गथायनानै हरनाय जाबाय। दिनै बिटिसिनि एग्जिकिउटिभ काउन्सिल एबा मावफुं आफादनि जर'खा मेल खुंनाय जायो। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव दिनै बिटिसि सेक्रेटारियेट मावख'नि कनफारेन्स हलाव बिटिसिनि एग्जिकिउटिभ काउन्सिलनि मेलखौ खुंनाय जादों। बे मेलाव आसाम सरकारनि केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवायाबो बाहागो लादोंमोन। बिटिसि एग्जिकिउटिभ काउन्सिलनि मेलाव जौगाखांनायनि गाहाय आयदाफोरनि सायाव सावरायो आरो नायफामफिननाय जायो एबा रिभिउ खालामो। मिथिनो हानाय बायदिब्ला आसामनि केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवानि बाहागो लानायाव आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव खुंनाय एग्जिकिउटिभ काउन्सिलनि मेलाव बिटिसिजों सोमोन्दो थानाय गोबां गोनां आयदाफोरनि सायाव सावरायो। गुबैयै बिटिसि ओनसोलाव दाथाय जौगाहोनाय, सोलोंथाय आरो गोजोन लाबोनो नाजानायनि सायाव सावरायो आरो नोजोर होयो। बे मेलाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा आरो बिटिसि खुंथायनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।